सिखौबो दिनैहाय बिटिसिनि बारग' बिएलटि मुंख्लं जानाय बेयाव गासैबो बिबार बावदों आरो जायहा मुंख्लं जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिमबो अरायबो गोसोखांगोन। एक्स बिएलटि जेसेबां मुंख्लं जालांनाय बिथांमोनखौ अरायसमबो गोसोआव थागोन गोसोखांगोन। थ' बाथ्राया बेनो एक्स बिएलटिआ दिनैहाय मुंख्लं जानायफोरखौ दिनै गोबाङानो बिबार बावदों। मोजां मोनदों आं, बिथांमोनाबो सेक्रिफाइस खालामदों। बर' हारिनि थाखाय बिथांमोनाबो मुंख्लं जादों, रावनिबो थाखाय जायाखै। बिथांमोना बर' हारिनि थाखाय मुंख्लं जादों। नाथाय आं बिथांमोननि बावनायखौ आं गाज्रि होना, मोजाङानो दङ, थिगैनो दं, बावलांनांगौ। इयारलि बोसोरै बोसोर बिखौ अराय सम खुंलांबाय थागोन होननानै आं मिजिंथियो। जों लोगोसे आरोबाव बुंनांगौआ बेनो दङ जे जोंनि पलिटिकेल हान्जा जिहेथु इउपिपिएलनि लिडार बिथांमोनाबो हायोब्ला बिथांमोनाबो दिनैहाय सेक्रिफाइस खालामना मुंख्लं जादों। ओंखायनो बिथांमोननि खाथियाव थांनानै हायोब्ला अननानै आं खावलायगोन बिथांमोनखौ मान सनमान हैनायासो मोजां। नाथाय जों थांनानै थानानै थांना थासान्दि बै जायफ्रा मुंख्लं जादों बेफोरखौ जुदि सनमान होनो रोङाबा जेबो भेलु थानाय नङा। सोरबा बिएलटिआनो जा, सोरबा आबसुआनो जा, सोरबा मा होननानै बुङो जेला बिएसि एकर्डनि सिगांबो जायफ्रा मुंख्लं जानाय बिथांमोनखौबो मान सनमान होनाया, बिबार बावनाया मोजां। जि समाव आबसु आन्दलनावहाय जेसेबां मुंख्लं जानाय बिथांमोनखौबो बिबार बावहैनायासो मोजां सानो। नाथाय बिथांमोना दिनै बिएलटिफोरना दङ ज', एक्स एनडिपिफोरना दिनैहाय बहाथो दङ। बेफोरबायदि बावनो मोनोब्ला, बेफोरबायदि गासैखौबो जुदि जयैनो खालामनो मोनोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। नाथाय एबसुफोरनियाबो दिनैहाय एथ'ग्राब मुंख्लं जाबाय, बबे जायगायाव दङ बेफोरबायदि अनलि सोरबा सासे मोनसे जायगायावल' थाबाथ' जानाय। मोनसे जायगायाव थिगैनो दङ, नाथाय बावहाय फिसा एक्स बिएलटिफोरा जेरैबायदि खालामना दोनदों बेफोरबायदि खालामना दोनोबा मोजां होननानै आं सानो। हायोब्ला बिथांमोनाबो खालामनाया मोजां। मानो होनना बुङोबा जेब्ला जि समाव उपेन्द्रनाथ सार बिथाङा मुंख्लं जादों, बे सारखौ जेब्ला बिबार बावहैगोन अब्लानि समावनो जों गासैबो बर' रायजो राजाया थांनानै सोरबा बिएलटिब्लाबो थांनानै बिबार बावहैनो हागोन, सोरबा एनडिएफबिब्लाबो थांनानै बिबार बावहैनो हागोन। जायफ्रा मुंख्लं जादों बिसोरनि जायगायाव थांनानै बिबार बावनो हानायनि मोनसे सुबिदाखौ खालामना दोनोब्ला मोजां। दिनैनि सरकारखौ आं खावलायगोन। थ' एनडिएफबिफोरनियाबो बेफोरबायदि थायोब्ला मोजां। एनडिएफबिफोरना दिनै 14 सेप्तेम्बरखौ जों मुंख्लं सान हिसाबै मानियो। 14 सेप्तेम्बरखौ जों मुंख्लं सान हिसाबै मानियो हिसाबै जोंनियाबो जेनेरेल भाबै एनडिएफबिफोरनाबो थायोब्ला मोजां। आरो जुदि आबसुफोरनिखौबो सोफादेरोब्लाबो मोजां। सिंगेल एनडिएफबिनि थायोब्ला बयनिख्रुइबो साबसिन जागोन होननानै आं सानो। नाथाय दिनैनि दिनाव रावबो बेखौ गोसो होदोंना होआखै आं बेखौ बुंनो रोङा। नाथाय गैया, दिनैसिमबो 2 बोसोर बारग'लायलांसिगोन, 3 बोसोर फैलायलांसै, बिथांमोननि गोहोआ जोबनायनि लामायाव फैहोलांगासिनो दङ। दा जोबथों, सालायलांबाय थाथों। एक्स बिएलटि बिथांमोनाबो सालायलांदों 17 बोसोर। हायोब्ला दिनैनि सरकार इउपिपिएल बिथांमोनाबो सालायलांबाय थानोखौ नाजा। नोंथांमोननि सालायनायखौ गाज्रि होनो थाङा आङो, बा मालाबा समाव नोंथांमोनाबो गोरोन्थिखौ मावो। जों बै गोरोन्थि मावनायखौ जुदि बुंनायखौ नोंथांमोना गाज्रि मोननानै जेबो लाब गैया। आं बेखौनो बुंलांबाय थागोनबो बेफोरबायदि। थ' बाथ्राया बेखिनिल'नो। एथ'ग्राब गोलाव खालामब्ला भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।